जोंजों दिनै बाथाबारि गामि फुंबिलि क्लाब खाम लाइब्रेरि आरो जोंनि बाथाबारि गामिनि गामि आफाद बेजों जयै लोगो नांनानै बाथि बैसागु फोरबो फालिनाय बे फालिनायाव जोंजों नुजाथिफैनानै जोंनि गामिनि सोमोन्दै माबायदि फालिनो थांदों बेखौ जोंनिफ्राय मिथिनानै बा खोनासंनानै गुवारै फोरमायनो होननानै जोंनि खाथियाव नुजाफैनो हानाय मानिजाथाव बड'लेण्ड रादाब आरो बेजों लोगोसे बर' खौरां निउज बे समाव आं फुंबिलि क्लाब खाम लाइब्रेरि आरो बाथाबारि गामि आफाद बेनि जानानै गोसो गोरबोनि गाहाम हामलायनाय सिबिनाय बरायनाय बेखौ गिबियाव जासिग्रोबाय। दा दिनैनि जोंनि जे गुबै उद्देश्य जों मानो दिनै बैसागु फोरबोखौ फालिनायजों लोगोसे रंजा बाजा जों मा खालामनो थाखाय थांखि लादों आरो मा खालामबावलांगोन बेखौ नोंथांमोननो जों लासै फोरमायलांगोन। दा गिबियावनो जोङो जयैनो दिनैनि जे बैसागु फोरबो फालिनाय बरायनाय हाबाफारि बेखौ जोङो ज' लोब खौसेयैनो गामि आफादजों लोगोसे क्लाब जयै बेखौ जोङो खुंफुंलांगोन आरो जागायगासिनो दङ। दा जागायबायबो। जागायनायनि गिबियावनो जोङो दिनै फरायसाफोरनि थाखाय गिबियै गुदि फरायसालि आरो गेजेर फरायसालि बेयाव सावगारि आखिनाय हाबाफारि गुदि फरायसालिनि जागायजेननाय हाबाफारि सोलोंथाइखौ लानानै जागायदों। बेयाव सावगारि आखिनाय मिथिंगायारि सावगारि आरो गेजेर फरायसालिनि थाखाय जोङो बर'निनो गोदोनिफ्रायनो सोलिबोनाय जे दामजु बे दामजुफोरनि मुंखौ लानानै बेखौनो जोङो सावगारि बोनाय जों बेखौ बोखांनो सानदों। आरो बेजों लोगोसे जोंहा खौसेयैनो जे गामिनि बयनिख्रुइ गुदि बैसोगोरा जोंनि मानिजाथाव बिमा बिफा गोदोनिफ्राय दासिम जोंनि गामियावहाय बेसेबां बैसोगोरा मानिजाथाव सनमान होनो गोनां दा सुबुंफोर दंबावो जों बेखौ जोंनि नैबे जे लांगोनायाव जोङो गासिखौबो लाबोनानै जोङो रंजा बाजा बिसोरखौ बरायगोन। आरो बे बरायनायजों लोगोसे जोंहा गोबां उद्देश्य दङ। बे उद्देश्यआनो जाहैबाय जोङो गामिनि खौसेयैनो उन्दै गेदेर फरायसा फरायसुलि गासिबो जों जाहाथे अनलायनानै मोजाङै जोङो थांनानै थालायनो हायो, जिउ खुंलायनो हायो, जों बेखौ नोजोर बोदों। आरो बेजों लोगोसे जोंहा दंबावो गोबांनो एक्टिभिटिस दंबावो। जोङो गासिबो बेयाव हिन्जावफोरनि हौवाफोरनि बेखौ जोङो आलादा बाहागो लानानै जों मावफुंलांगोन। हिन्जावफोरनि थाखाय जोङो सियार सेलायनाय खेला जोङो बेखौ लादों मोनसे। आरो बेजों लोगोसे हौवाफोरनि थाखाय जोङो दिरुं बोलायनाय आरो दंबावो जोंहा दो बुख्रुबनाय आरो दंबावो जोंहा बिदिनो फिसा एक्टिभिटिस जोङो बेजोंनो लाफालांबावगोन। जोंहा फ्राय दिनै फुंनिफ्राय जागायनानै जोङो मोनाजासिम जोङो बेबायदिनो जोङो हाबाफारि मावफुंलांगोन। आरो बे हाबाफारि मावफुंनायजों लोगोसे जोङो जोंनि गामिनि बाथाबारि फुंबिलि क्लाब खाम लाइब्रेरि आरो गामि आफाद बेजों जोङो जयैनो जोंनि गामियाव खुंनानै जोंहा ओरैबायदि उद्देश्य दङ गामियावल' खुंनानै जोङो बेखौ गामियावनो फोजोबनो होननानै सानाखै। बियो जाहैबाय जोंनि गामियाव खुंनानै जोंनि गामिनि गेजेरजों दिनै बे बड'लेण्ड रादाब आरो बर' खौरां बे निउसनि गेजेरजों जोङो जोंनि गामिया बोरैहाय थांनानै दङ, जोंनि गामिया बोरै रायजो जानानै दङ, जोंनि गामिनि थांनानै थानाय रायजो जानाय जिउ खुंलांनाय बे उद्देश्य आदबखौ जोङो दिनैनि खौरांजों जोङो बोखांनानै जाहाथे बिश्व दरबाराव जोङो फोलानानै जोंनि गोथौ गामि सिङाव मा रोखोम रायजो जानानै दङ जों बेखौ गुवारै फोरमायहरनो सानदों। आरो बेजों लोगोसे जोङो मोजाङै जाहाथे इयुन समफ्राव जिउ खुंलांनानै जाहाथे गोजोन जों थांनानै थानो हायो। बेजों लोगोसे फरायनाय आरो गामिनि साननाय हलायनाय
बियो जाहाथे दिनैनिफ्राय फैगौ बोसोरफ्राव इयुनफ्राव जोङो दिनै साबसिननिफ्राय साबसिन जोङो खालामनो हायो नामा, जाफुंसार होनो हायो नामा, जों बेखौ नोजोर बोदों। फरायनायनिफ्राय लानानै गासिबो आबादारिनि खामानि मावनाय बायदि बायदि बिथिं, सानलायनाय हलायनाय बुजिलायनाय, गामिनि बायदि बायदि नियम निथि, दा जोङो बेखौ दिनैनि बे मिडियानि गेजेरजों जाहाथे जोंनि गामिया जेरखम फालिदों गुबुन गामियाबो बेबायदिनो जाहाथे